खामानि आलुखौ दंद्रायो आलुखौ दंद्रायो ओंखाम जानायखौ दालि मटर आलुखौ माबा होगोन बेदरफोराव हो मस्ला दाउ बेदर itu sendiri deh bung, bung di sini bung. Ini sapi coba. Mang dengar apa ya? Sapi. Nih. Api pura mau korok. लोगोसे मा खालामदों नो गोदान बोसोरनि होनना बुंदों दे फंनैसो बाथ्रा बुं दिनैनि बुंनांगौमोन दा साख्रिनि थाखाय साख्रिनि आगै थाव आलु नायो बां लोगोसे खामानि मावदों नै लाइट होदो नोङो लाइट होदो फट' खेबदां भिडिअ बानायदों दे थांफा थोरसि सुदों नै दो थोरसि सुदो निउ इयारनि नेबो थायालै दसेनो नै ओइसे भिडिअ खालामना रलै